बिथांमोननि पोस्टआ अलरेडि माने सेंसन जानानैसो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों जुदि इलिगेलब्लाथ' माने गासिबो पोस्टआ टार्मिनेट जागोन आरो बेनि थाखाय माने रि इन्टारभिउ माने फाथिनाय जागोन आरोखि किन्तु टेटनि साख्रिखौ जे मोनगोन बेयो 100% क्लियार जाबाय आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ दायो माने पोस्टफोरखौ अलरेडि माने क्लियार खालामनानै रेडि खालामगासिनो दं आरोखि दिनै चिरां जिल्लायाव 93थि 93rd CWC सिटिं जादों जोंनि BPF हान्जानि आरो बेयाव बे हाबाफारियाव मेनलि फैबाय थानाय 13 तारिखआव जानो गोनां जे माने प्राइम मिनिस्टार प्रग्राम बेनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो मोनफ्रोमबो जिल्लाखौ दायो सावरायगासिनो दङ बेनि सायावहाय बेनि खोथाखौ बांसिनै गोसो होनाय जादों PMआ जितु जोंनाव फैगोन आरो बिथांखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै बरायनो थांखि लानानै 1.5 लाख गेदारिंनि थाखाय बेहाय सावरायगासिनो दङ आरो मिनिमाम माने 1.5 लाख माने बावहाय गेदारिं खालामनाय जागोन जोङो खोनादों प्राइम मिनिस्टार बिथाङा जोंनि बिटिसिनि रायजोनि रायजो राजाफोरनि थाखाय बावहाय क'क्राझार टु गेलेफु थानाय रेल लामा बेनि प्रजेक्टखौ बेखेवगोन होननानै जोङो मोनसे मेसेज मोनदों आरो बिनि बादैबो जोंनि बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय माने बायदिसिना पेकेज जोंहा प्राइम मिनिस्टारनि खुगानिफ्राय खोनागोन आरो जोङो बिटिसिनि रायजो राजाया जोबोद लाखि प्राइम मिनिस्टारखौ जे जोङो क'क्राझाराव लाबोनो हाबाय बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथाव खोथा प्राइम मिनिस्टारा फैनाय लगे लगेनो जोंनि बिटिसि आरोबाव माने गोबां माने जौगानायनि थाखाय पेकेज बायदिसिना मोनगोन गोबां इनस्टिट्यूशन मोनगोन आरो बिथाङा आसामनि थाखायबो माखासे प्रजेक्टफोर बेखेवगोन होननानै जोङो खोनादों आरो जोङो बेनिखायनो खावलायदों जोंनि बिटिसिनि आरो आसामनि गासिबो रायजो राजाया जाहाथे प्राइम मिनिस्टारनि प्रग्रामाव फैनानै गाजा गोमजायै बाहागो लायो आरो प्राइम मिनिस्टारखौ जोङो बिटिसिनि माने सिटिजेन हिसाबै नागरिक हिसाबै जाहाथे जोङो मोनसे गोजोननाय बिथांनो फोरमायहरनो हायो आङो बेनिखायनो बयखौबो बे हाबाफारियाव फैनानै गाजा गोमजायै प्राइम मिनिस्टारखौ बरायफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो माखासे बिराद मेसेज हरदों आंनावबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ मा जागोन बेखौ दायो बिटिसि ल' अफिसारा नायगासिनो दं आरो बेनिफ्राय VCDCनि जि माने सेक्रेटारि पस्ट गासै बिटिसियावहाय माने 420टा VCDC माने सेक्रेटारिनि एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे सासे माने थार्ड ग्रेडनि माने अफिसियेल मानसि सासे एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन जुनियर एसिस्टेन्ट दा बेयो साख्रिया माने फाइनान्सियेल एप्रुभेल जादोंना जायाखै SIU आव बेनि माने एप्रुभेल दंना गैया बेखौ नायबिजिरनो होनाय जादों आरो बिथांमोननि सानैसो मैया जोंनि चिफ सारजों जेब्ला जों मिटिं गाबाय थादोंमोन फैनानै रायलायफैदों आरो दा चिफ सारा बेखौनो होनदों SIU नि एप्रुभेल दंना गैया बेखौ नायनाय जागोन जुदि SIU नि एप्रुभेल दङबा साख्रिया लिगेल बिथांमोननि पोस्टआ अलरेडि माने सेंसन जानानैसो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों जुदि इलिगेलब्लाथ' माने गासिबो पोस्टआ टार्मिनेट जागोन आरो बेनि थाखाय माने रि इन्टारभिउ माने फाथिनाय जागोन आरोखि दा बेबायदि पर्यायाव दङ टेटखौ लानानै गोबां सोंबाय थादों मानसिफ्रा फेसबुकआवबो बुंबाय थादों आंनोबो मेसेज हरदों दा टेटआबो माने होनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ अफिसियेलि जाखिनि खामानि मावनांगौ टेकनिकेल खामानिफोरखौ दायो मावगासिनो दङ हयथ' इलेक्शननि एसे एनै माने आगे पिछे माने रिजाल्टखौ माने डिक्लेयार होनाय जागोन काट अफ मार्कखौ बयबो मोनसिगोन जायफ्रा पार्सेन्टेजआ अलरेडि मोजां आं बिथांमोनखौ बुंगासिनो दङ सिन्था खालामनांगौ जेबो गैया काट अफ मार्कखौ बयबो मोनसिगोन आरोखि किन्तु टेटनि साख्रिखौ जे मोनगोन बेयो 100% क्लियार जाबाय आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ दायो माने पस्टफोरखौ अलरेडि माने क्लियार खालामनानै रेडि खालामगासिनो दं आरोखि